बे बागानपारा बाक्सा डिस्ट्रिक्टनि बाथौ आरसि टिमाखौ गोसो गोरबोनिफ्राय जों साबायखर गोजोननो आरो जोंखौ बाहाय लिंहरनानै जोंनि मोनसे नेपालनि बाहायनि कालचार एक्सचेन्जनि मोनसे जों दाजाबनो मोनदों बेखौ जों बिरादनो मोजां मोनदों। बाहाव नै कालचारनि कार्यक्रम जादों बेयाव नोङो नेपालनि जोंनि फैनाय उन्दै गोरलैफोरा बाहाव नोङो बड' डान्स आरो नेपालि डान्सखौबो दिन्थिनायनि मोनसे चेष्टा खालामदों जोंनि गोरलैफोरा। बाहावनि बेहायनि डिफारेन्सआ एसेग्राब डिफारेन्ट गैया जे रखम नेपालावबो बेहावनि थानाय पाहाड़ी नेपालीफोरा पाहाड़ी बेयावथ' नेपालाथ' नेपाली गासै नेपाली तर बेहाव थानाय पाहाड़ी नेपालीफोरा बिसोरनि सानजानारि सिनाबारि रावाव एसे डिफारेन्ट जायो बेबायदिनो एसेनो बां डिफारेन्ट दङ जोङो एसेग्राब गैया 100 5% बां 95 मिलायो। बेहाव नै दा मोनथाम मोनब्रै डान्सिं खालामनो हायो। रावाव फार्स्ट अफ अल रावाव जोंनि रावा 15 बोसोरनि गोजौआव राव दंसै उन्दैयाव रावा एसे गोमालांबाय मिथियो रायज्लायनो हाले आरो जों बिनि गुनैहाय गभर्नमेन्टजोंहाय खावलायगासिनो दङ जोङो बड' रावनि स्कुल नांगौ स्कुल मिडियाम नांगौ बुंनानैहाय मोनसे स्कुलाव जों 1 क्लासाव स्टार्ट खालामगासिनो दङ जलथलाव आरो नेपाल गभर्नमेन्टआ बेखौ एसे हेल्प खालामगासिनो दङ आरो जोंनि फरालेखाया नेपाली मिडियाम बिनि गुनैहाय जोंनि रावफोराबो नेपाली मिडियामावनो थांस्राबाय आगोलाव 30 बोसोर आगोलाव जों नेपाली राव रोङामोन बे बोन्दों राव रोङामोन बोन्दों बुङो जों आरि उजायनि आरियाखौ एजाय नेपाली बुङो नेपालीथ' जोंबो नेपाली नेपाल कान्ट्रियाव थायोलाय नेपाली भारत कान्ट्रियाव थाग्रा सब जातिया भारती नेपाल कान्ट्रियाव जोङो 124 जाति दं आरो नेपालाव 124 जाति मध्ये जों मेचे बड'आबो ट्राइबल आरो जोंनि पपुलेसना टोटल पपुलेसना 5193% दं। पहिलावनो बैखौ खुलुमबाय आंनि नामा जाबाय राजकुमार मेचे नेपालाव मेचे बुङो जोंनि नामा जाबाय बसुमतारी राजकुमार बसुमतारी होननानै बेहाय सिनाया जोंनि नागिथावहाय सिटिजेनशिपआव बेखौ भ्यालिडि होआखै दा मेचे मोनला मेचे जैसे कि अजे मेचे इनजे बड' बेबायदिनो जों बाय नेपालिफ्रान बा आसामनिफ्रान इनभाइट खालामनानै फैबाय बे जों बाथौ धोरोमनि प्रग्रामावहाय बिराद खुसि मोनबाय जों उजायनो फैनानै जोंखौ जे समान खालायदों बाहा नेपालनि होननानै जोंबो बिसोरखौ धन्यबाद होनो सानो धन्यबाद होयो आरो दा जों फैनायनि रिजन मा मोनला नेपालजों जोंनि आसामजों जोंनि कालचारा माबायदि माहाय त्रुटि जादों बेखौ जोङो नायनो फैदों आरो जाहाय त्रुटि जादों बेखौ जों बेहाय थांनानै नेपाल थांबो जों साजायनांगौ आरो मिलायनांगौ होननानै जोङो सोंदो जारियो आरो जोंनि नेपालजों आरो इन्डियाजों कानेक्सना जुरिबाय थादों मोनसे सोमोन्दो रिलेक्सन जुरिबाय थादों होननानै जोंबो फैयो फैनायनि जोंनि रिजोना बेनो जोंबो लिंहरो आसामिरावबो थाङो मोजाङानो रिलेसन जुरिनांगौ जोंनि बाथौ धोरोमनि मेनना बे बाथौ धोरोमा जे मारै फालियो आरो जोंनि नेपालाव मारै फालियो बेखौ जों नायनो फैयो आरो जोंबो सानो मानिफ्राय थांनानै बाथौ धोरोमा जों फालिनायखौ नोंसोरबो नायै बेनि आगोलावबो जों बैसागआव जों लिंहरामोन बैसागु बोथोरावहाय जोंबो दिन्थियामोन मोनसे बाथौ धोरोमनि जोंनि नेपालाव बाथौआ मारै फालियो बेखौ जों दिन्थियामोन जोंनि मारै फालियो आरो आसामनिफ्राय मारै फालियो नोंसोरबो दिन्थिबाय होननानै जों खावलायनामोन दा बिसोरो थांबाय दिन्थिबाय नायबाय एसे डिफारेन्ट दं आरो मोनसे आलादा दङ बेखौ मारै जुरिनाय मारै कानेक्सन खालामनाय मा कमी कमजोरि दङ बेखौ जिरायनानै सावरायनानै बेखौ मोनसेयानो नेपालनि बाथौ धोरोम जोंनि आसामनि बाथौ धोरोम मोनसेयानो खालायनांगौ होननानै मोनसे मेसेज हरनो सानो आरो नेपाला जोंनि आसामनियाखौ आसामनिफ्राय मा आसा खालामोब्ला जोंनि नेपालावहाय इसेबांनि बर'फोरा
बिनो जों मोजां प्रग्रामा होनो हा बड'लेण्डआवहाय एकदम बे प्रग्रामखौ एकदम मोजां मोनदों एसेबां पपुलेसन जादों एसे पपुलेसिटी खालामदों एसेबां पब्लिक फैदों जोङो नेपालनिफ्राय जों मा मेसेज खालायोब्ला जों हल नेपालनिफ्राय जों मोनसे मोजां मोनदों माने बर'फोरा माने कमिटिफोरा नेपालिखौ एकदम मोजां सन्मान खालायदों बेखौ जों मोजाङै धन्यबाद होनो सानो बे कानेक्सना रिलेसना गोबाव थांथों होननानै मोनसे मेसेज जायो क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथायखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटीज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी OVC Pediatrics Laboratory, Free Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ क्वालिफिकेसना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास एएनएम कर्सआ 2 years कर्स जिएनएमआ 3 years